खात्रा आइजोमोन दै बियो खात्रा होननानै मानो बुंदों आं साला बियो सिन्दुर लायामोन नाथाय मा बियो हाबा जाखानायमोन अलरेडि हाबा जाखानाय हिनजावसोमोन बियो बुंना लादों मा आं हाबा जायाखै होननानै बेनिखायनो आं बुंबाय दायो बे खात्रा हिनजाव होननानै मानो ओरैबायदि थगायदों बे सेंग्राखौ ओरैबायदि थगायदों बियो आं हाबाखौनो जायाखै आरो हाबा जानाय बाथ्राबो बुंखायाखै बे बुंना लायोमोन मा आंहा गोसथोनाय दङ होननानै नाथाय बियो मा बुंबाय थायोमोन बे गोसथोनाय सेंग्राखौ जेनेबा सासे सेंग्रा दंमोन आं जाय सेंग्रानि बाथ्रा बुङो बे सेंग्राखौ बियो बुङोमोन मा आंहा गोसथोनाय दङ होनना बुंना लाबाय थायोमोन दै बे हिनजावा गोसथोनाय दङ आंहा बे गोसथोनाय आंखौ ओरै बुंबाय थायो ओरै आंखौ लांनो नागिरबाय थायो माबानो नागिरबाय मिथिबाय नाथाय मा बाथ्राया मा बे सिख्लाया मा ख्रिस्टानमोन हौवासायाबो सानदों बिखौ बियो ख्रिस्टान नालाय सिन्दुर लायाखै थिगानो हाबा जायाखै होननानै मानिना लादों बेबो नाथायदि बे हाबा जाखानायसो अके बे क्लियार जाबायना बे हाबा जाखानायमोन दे खिन्थु बियो हाबा जायाखै होनना लादों आरो ख्रिस्टान नालाय बेखौ बुंना लादों ख्रिस्टानानो फार्स्टआव थिगानो ख्रिस्टान होननानै नों जेनेबा बुंगोन हाबा जानायखौथ' जों ख्रिस्टानखौ सिनाय मोनखायाना नंगौ सिनाय मोना नाथाय बियो हिन्दु मानसिजोंसो हाबा जादों हिन्दु मानसिजों हाबा जादोंबाथ' बे सिन्दुर लानांगोन ना बे सिन्दुरबो लाया बेनिखायलाय सिख्ला होनना सानना लाबाय बे सेंग्रायाबो सिख्ला होननानैलाय गोसथोबाय थाबाय अके बे क्लियार जाबायना गोसथोबाय थाबाय गोसथोलांबाय थायै उनाव मा जालांखो मथा मथि एक माह देर मासनि उनाव लोगो हमलायनाय स्टार्ट जालांबाय लोगो हमलायनाय स्टार्ट जालांनाय मा जालांखो बेफोरबायदिनो जेरै सेंग्रा सिख्लायाव गोसथोलायनाया जेरै जायो खुदुमलायनाय हमलायनाय बेफोरनो आरो फनाथ' फन रायलायनो थाखाय एनि टाइम रायलायो मेसेज गेलेयो मेसेजबो गेलेनो रोङा दे आं बुंदों मेसेजबो गेलेनो रोङा खिन्थु बाथ्राया डेन्जार एक्सपार्ट माबायोमोन भइसआव मेसेज हरबाय थायोमोन वाट्सआपाव भिडिअ कल खालामो एसे एनै खामै बाराद्राय जालांबाय बिसोरना माने गारलायनो हायि जालांबाय गारलायनो हायि जानानैथ' बे रखमनो रुमाव थाङै बेफोर खामानिया जालांबाय बेफोरबायदिनो मथा मथि 3 माह लागातार 3 माह थांलाय फैलाय रुमाव जाबाय अके नोंथांमोनाथ' बेखौ बुजि मोनबाय थिगानो नाथाय आं मा बुंनो नागिरदों बे बाथ्राखौ बे काहानिखौ मानो बुंनो नागिरदों आं बे काहानि माने बे रियेल इन्सिडेन्ट बेयो डाइरेक्ट जाखानाय आं नुखादों मेगनदों बेनिखायनो नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों मोननैसो आं लेसन होगोन नोंथांमोननो बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय उनाव बे सिख्लाया बुंना लाबायदि बियो हाबा जानायसो होननानै बेयावथ' बे हौवाया सक थेवब्लाबो 1 माससो थाबावबाय उनाव हौवाया बाहेरायाव थायोमोन दै एमदाबादाव थायोमोन हिन्जावाथ' गुवाहाटियाव थायोमोन ना बे सेंग्रायाबो गुवाहाटियावनो थायोमोन बेफोरबायदिनो काहानिया जालायबाय जालायना बे टाइमा जोबां आरो काहानिया जोबद्रायाखै जोबां बेनिफ्राय हौवाया फैनानैथ' बेखौ दा लिंबाय आरो हौवाया बेखौ बाहेरायाव थांसैथ' होननानै हिन्जावाथ' थांनो ओंखारबाय खिन्थु बे सेंग्राया फाग्ला दा मानो थांनो नागिरदों थांनो हाना होननानै नाथाय बे थांगोन मा खालामनानै आं बेनि बाथ्रा बुंनायखौ लाखिनो हाया बा नोंनि बाथ्राखौबो लाखिनो हाया गेजेर आं थांस्रानोसै होननानै थांबाय बाहेरायाव थांबाय आरो दै बे हिन्जावा सिख्ला होनला आं बेखौ हिन्जावसो माने हाबा जाखानाय मानसि नालाय फिसाजोनो खारसो दोनखायो बेनिफ्राय मा बे हौवाया बिराद बुबाय थायोमोन आरो बेखौ दै बुबाय थायो खिथाबाय थायोमोन रायलायबाय थायोमोन खिन्थु दाथ' हौवाया बिदि दोंफायोना बेयावबो नांलायबाय थायो बुलायबाय थायो बे गुवाहाटियाव साननैसो थादों ना मथा मथि 2 3 बेफोरबायदि थादों आरो थानानैसो बेनिफ्राय जेजोर बाहेरायाव थांदों बेयो बुबाय थायोमोन आरो दाबो बुबाय थायोनो जों खोनायो बुबाय थायो नांलायबाय थायो सिगाङावबो बुबाय थायोमोन नांलायबाय थायो मोजां नङा माने लोंनानै नांलायबाय थायो बुलायबाय थायो जेजोंबो सुथा नागिरो माने बेफोरबायदि केरेक्टारा लुज हौवानिया मोजां नङा खोनानो मोन्दों बियो सिगाङाव मा होनो इन्दिबिमोननो थिगानो इन्दिबि दंमोन होननानै लाना खारदों आरो दै बेखौ दंमोन होननानै गावथारगोन मागोन होननानै बुंनानै बियो बे हिन्जावखौ लाना फैनानै हाबा खालामदों ख्रिस्टानमोननो हरामोननो बे मानसिनो माने बिमा बिफायाबो मिथिखादोंमोन आं हरा होनना बुंदों बेनिखायनोथ' केरेक्टारा मोजां नङा होननानै नाथाय दा बेफोरबायदि आल्लानि खालाम जाबाय थायो गथ' फिसाखौ न'आव गालांबाय बिबैया नायबाय थायो ओमफ्राय बाहेरायाव थांबाय बे हौवाया लानो थांबाय बेखौ हिन्जावखौ उपाय गैया लानो थांबाय सेंग्रायाबो मा खालामनो फाग्ला बायदि जादों 1 माससो बेनि उनाव गारबाय माने आंनिनो लोगो आरो दै बियो आंनि लोगोमोन आरो खामानि मावनायाव लोगो मोननायमोन आं बे सेंग्राया बेनिफ्राय 1 मास उनाव बिबो माबानो हानाय जालांबाय उनाव फन हरबाय थायो हिन्जावा गेजेर एसेबांबो हरबाय थाया गेजेर हरो रायलायो मा खालामदों मा खालामाखै बे बुङो मा खबर होनना सोङो दोङो थिगानो होनो मा खालामनो हौवानि बाथ्रा बुंहरबाय थायो मा खालामनो हौवाया आंखौ बुबाय थायो रायबाय थायो बेफोर बाथ्रा बुंबाय थायो बे सानो हिन्जावा बुङो बेखौ सेंग्राखौ आं नोंजों हाबा जागोन नों आंखौ लाना थांदोलै होनना बुंबाय थायो
बे सेंग्राया मानो हाबा खालामनो नङा होमब्ला बे हिन्जावखौ मानो हाबा खालामनो बे हाबा जाखानाय हिन्जावखौ मानो हाबा खालामनो गथ' गोनांखा बिनि न'खराव बाया नामा होननानै सानो बे सेंग्रायाबो बुजायहरो बेखौ नोंथ' हाबा जाखानायमोन आंखौ थगायदो गोसोथोदो आंथ' नोंखौ सिख्ला होननानै गोसोथोदोंमोन ना नाथाय मा खालामनो नों आरो थगायनानै आंखौ गोसोथोदोबा होननानै बियो बुजायो बिखौ जेबो नंला जि जालांबाय नों बिदिनो थादो होननानै आंथ' रायज्लायनो हागोन गेजेर होननानै बुङो बिबो सेंग्रा मानसि नालाय गोसोथोखायो सेंग्रा मानसिया सिख्लाफोर नुबाथाय बेखौ बुजिनांगौ बेयो नाथाय बे थगायना लादोंना बेनि भुल बियो उनाव जि जाबाय थिगानो दे जोंबो जेबो नंला दे होनना बुंबाय जोंबो नाथाय बियो बिथिं फाइन नागिरबाय थायो बि बोरै लामनो नङाब्ला जोंबो लामनाङा होननानै दरकार गैया आरो जोंबो बुजायहरो देलाय नोंनि हौवायाथ' लोंबाल'सो जायोना लोङाबाथ' बारा एसेबां माबा खालामा होननानै नंगौ होनदो इबो लोङाबाथाय जेबो माबाया नांला खमला खामा लोंबाथाय बाराद्राय जायो गारनो होयो लोंनायखौ गारनो हाया मा खालामनो उपाय गैया बिनिनो भुल गोसोथोना लानो नाङामोन बेबो सिगाङाव बिनिनो भुल गोसोथोना लाबाय केरेक्टार मोजां नुयो मानसिखौ दा गोसोथोना लानानै बेफोरबायदि अलखदाव गोलैबाय बेनिखायनो दे सिख्लाफोरखौ बुंनो सानो आङो मोजां केरेक्टार गोनां मानसिजों हाबा जा बा सेंग्राफोराबो मोजां केरेक्टार गोनां सिख्लाफोरखौ गोसोथोन होयो बियो मारै जादों माने हाबा जाखानायानो फिसाजो थाखानायानो हाबा जायाखै होननानै बुंना लानानै बे सेंग्राजों गोसोथोलायदों थिगानो बेनो कन्डिसनखौ बुजि मोन्दों बेखौ अना बेखौ माबाया बेखौ रायबाय थायो बुबाय थायो बेबो मोनसे मोजां मोननायखौ नागिरो हास्थायो मोननो लुगैयो बेनि थाखाय गोसोथोदों बेखौबो जोंबो मानियो नाथाय हिनजावनिबो भुल दङ ना बे हाबा जानो नाङामोन दा जाबाय थिगानो खिन्थु बे सेंग्राया बेखौ हाबा खालामनो गोसो गैयाबा बे फायनोसै होनबा बोरै लाबोनो हानो नङा होमब्ला बेफोरबायदि आरो दै लेसना हिनजाव थैजानाय हौवाफोरा लाना फैनो हागोन बेखौ हाबा खालामनो हागोन बा खायसे सेंग्राफोरा हाबा खालामगोन बेखौ मोजां बायो हिनजावलाय थिगानो बुजि मोनो खिन्थु हौवायासो बेखौ गारनो होनो नागिरो बेलेग हाबा जानो होआ बेखौ गावनो लाखिगोन आरो एरखम ओरैबायदि अयथासार हौवा बियो नोंथांमोना नुयोब्ला खोनायोब्ला बुथारगोन बायदि गोसो जागोन बेखौ ओरैबायदि अयथासार बेफोरबायदि दै ओंखायनो बेफोरबायदि भुलखौ मावना लानो नाङा हौवायानो जा हिनजावानो जा गासैबो बा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बेफोरबायदि भुलखौ मावनो नाङा